हेलौ। अ हेलौ। बेस्थ' नामा? बेस्थ' नङा दे, आं दासो जाखांनानै जिरायदों। अ आदसा, आं नोंनावहाय मोनसे सोंहरनो गोसो जादों जाहैबाय, जिथुनाखि दानि जाफ्लेबाय थानाय जाथाय, गोबां जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बेबायदिनो फेग्रा मुवा लानानै ड्राग्स एडिक्टेड बेफोरबायदि लानानै गावनि बेसेन गोसा जिबनफोरखौ नस्थ' खालामनानै लादों। ओमफ्राय बेनि सायाव नों मा सानो जेनेबा? आंथ' दा दानि जाफुबाय थानाय जेनेबा बेफोरबायदि ड्राग्सआव गोजोमनानै थानाय बेफोर फिसानि समान, आंनि फिसानि समान। आं दा बे फिसाफोरनि फारसे आङो खावलायहरो, जों बिमा माहारिनि गोसोआव, बिफा माहारिनि गोसोआव, जेनेबा जोनोमगिरि बिमा बिफानि गोसोआव दाहादोनिखौनो आं मोजां मोनो। माने दा बिसोर लाइमोन सम, फरायफुनाय सम, फरायफुनाय समाव जेराव गेलेनांगौमोन, रंजानांगौमोन, फरायनांगौमोन, बे समावनो निसा मुवाजों गोजोबनानै थायोबा गाव गावनि देहायाबो निस्सय खथि जायो। आरो जोंहाबो बिमा माहारि जानानै बेसेबांसिम फिसाफोरनि सायाव थांखि लादोंमोन, बे थांखिखौ माने जोङो बायलांनाय मोनो आरो गोसो बायो, नारभास जायो आरो दुखु मोनो। दा एसे जोंबो सानो जाहैबाय जेनेबा बर' लाइमोन हिसाबै बेफोरबायदि गावखौ जाग्रा लोंग्रा फेग्रा मुवाजों गोफबनानै थानानै गावनि बेसेन गोसा जिउखौ नस्थ' खालामनानै लायोब्ला जोंबो एसे हारि हिसाबै जोङो हारियावनो बेबायदि मोनसे खहा जादों, आघात जाबाय होननानै जों साननानै लानो गोनां जायो आरो जेनेबा। दा जेनेबा मोजां बेफोरबायदि फरायनानै गावखौनो मोनसे बै गोजौ थाखोसिम जुदि लांनो हायोब्ला एसे बर' हिसाबै जोंबो बेफोरबायदि जुदि बयबो खौसे जायोब्ला फरायनायफ्राव बेबायदिनो गाज्रि आखुथायनिफ्राय जुदि बे स्लाइथिं जानानै फैफिनोब्ला मोजां गावखौनो थांखि लानानै जुदि गावनि थांखिसिम होसोयोब्ला जोंनि बर' हारिया जौगानो बारा गोबाव नांनाय नङा होननानै आं सानो आरोखि जेनेबा। औ औ नंगौ, बेथ' निस्सय नंखागौखा आरो। माने जोंनि बर' समाजाव बिदिजों जोङो गोदोफबनानै थाबाय थायोबा जोंनि फिसाफ्रा रावबो गोरों गोरा मानसि उजिनाय नङा। आरो बेफोरबायदि हारि हिसाबै जोंनि बर' हारिया ओरैबायदि गोलैसोलांगोन आरो, आं बेखौ सानो मालाबाबो दावगालांनो हानाय नङा। बेखायनो जों बयबो खौसे जानानै बेफोरखौ जों समाधान खालामनो नाजालांनांगोन आरो, समाधान खालामनो नाजालांनांगोन आरो। ओमफ्राय आं नुयो दानि जिथुनाखि सोलिफुबाय थानाय जेंनाफोर, जेसेबांनाखि फेग्रा मुवा जानाय, ड्राग्स एडिक्टेड जानाय, जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि सायावनो आं बांसिन नुनो मोननायखौ नुनो मोनदों। ओमफ्राय आङो गुबुन हारिफोरनिफ्राय नुवाखै, गुबुन हारिफ्रा जोंनि बर' माखासे बेफोरबायदि लाइमोनफोरनि गेजेराव बेफोरबायदि निसा जाहोनायजों गावनि बेसेन गोसा जिउखौहाय नस्थ' खालामहोनानै जोंनि बर' बेबायदिनो जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ नस्थ' खालामो सानदों होननानैसो आं जेनेबा बुजियो आरो। नंगौ, बेबो आंबो बिदिखौनो सानो। माने गुबुन हारिया जों माखासे आरो जेनेबा बादायलायनायनि मुगा नालाय दा, जेनेबा सोरनि हारिया जौगासिनलांनो हायो बेबायदि आरो। जों बर'आ बेखौ बुजियाखै। माने जों बेफोर गुबुननि खैसाराव थाबाय थायोबा जोंनि निस्सय बर' हारिया जौगालांनाय नङा। ओमफ्राय जों दा माखासे लाइमोनफ्रा बुजिनांगोन, माने जों गुबुन हारिया फानदों, जों जादों, जोंनि देहाजों लोगोसे समाजाबो गासिबो बरबाद जालांदों होननानै बेफोरखौ साननानै गिदिंफिननानै जुदि फरायनाय लिरनाय मोजां खामानि मावनो सोलोंलाङोबा निस्सय हारिया जौगाफिनगोन, आं बेखौ सानो। आरो जोंनि बर' हारिखौ रावबो गाहाय थाखोआव गारसोहरनो हानाय नङा आरो। ओमफ्राय बेजों लोगोसे आङो मोनसे नोंथांनिसिम सोंहरबावनाय जानोसै जेनेबा। ओमफ्राय बेजों लोगोसे आङो नोंनावहाय फंसे खोथा सोंहरबावनोसै। दानि आथिखालाव बेबायदि हाबा जाखानाय हौवायानो जा बा हिनजावानो जा, सोरबा बायदिया गथ' अन्थाव बाखाव मोनखांनायनि उनावबो न'खर गारनानै खारो, बहुद दुखुनांथावनि बाथ्रा। नों बेनि सायावहाय मा फोरमायनो गोसो जेनेबा? आंबो दा माखासे सोलिबाय थानाय ससियेल मिडिया खुलिबानो जोंनि माखासे आइजोफोरखौ खारनाय नुयो, हौवा माहारिनिफ्राय हिनजाव माहारिफोरखौ बांसिन नुयो दे। आं बेखायनो हिनजाव माहारिफोरखौ बुंनोसै। ओमफ्राय जोंनि माखासे आइजोफोरा संसार न'खर दानायनि सोलायै बे खारबाय थानायखौसो गोसो होबाय नामा होननानै आं सानो। बिदिबा जोंनि समाजा हारिया बोरै जौगालांगोन? दा जिहेथु गथ' गथाय अन्थाव अन्थावखौनो गारनानै खारो, बिसोरहा जेबो गावनि फिसाफोरखौ खांनानै बानानै फेदेरनाय फोलावनाय फोरोंनाय फरायनायनि जेबो थांखि गैया नामा होननानै आं सानो। जोंनि बर' हारिनि माखासे आइजोफोरा बेबायदि गुबुन हौवाखौ मोजां मोनै मोनै बेबायदि खारबाय थायोबा, गुबुननि खैसाराव गोलैबाय थायोबा, आरो गोबाङानो फुथार जानाय मा जानाय जागासिनो, लांखार जानाय जागासिनो, बेफोरखौ जों निजेनो साबधान थानांगोन आरो जेराव दं बेयावनो जों गोजोनै दं होननानै साननांगोन। आरो जोंहा दा बिदि खारनायनि सम गैया। आं आइजोफोरखौ खावलायहरो माने जोंहा दा गथ' गथायफोरखौ फोरोंलांनांसिगौ, फोरालांनांसिगौ, गेदेर गोलाव खालामलांनांसिगौ, न'खर संसार दालांनांसिगौ हारि अनुजायै। आं बेबायदि खारनानै जोंनि बर' हारिखौ बदनाम खालामबाय थानायखौ आं मोजां नुवासै आरो आंनि नोजोराव। आं बेखायनो साफ्रोमबो जोंनि आइजोफोरखौ खावलायो जाहाथे बेबायदि खारनायनिफ्राय आरो सोरबाफोर खारनो सानदोंबा बेफोरखौ जाहाथे गावनि गोसोखौ हमथानानै लायो आरो गावनि मान इज्जतखौ सानो आरो न'खरनि फारसे सानो, फिसायनि फारसे सानो आरो बिमा बिफानि फारसे सानो, फिसाफोरनि फारसे सानो। आं बेखौनो सानो आरो खावलायो जाहाथे मोजां गोसो लानानै गाव जेराव दं बेयावनो गोजोनाव दं होननानै गावनि गोसोखौ अरायबो खुसि लाखिनो हानायासो सासे आइजोनि गुन आरो।